जोंना स्ल'गाना बिथांमोनजों नर्थ पल साउथ पल बायदि एखे स्पस्ट खोन्था जोङो सोरबा थिकादारखौ बासाव होनो नागिरा मानोना थिकादारफोरजों बिथांमोना शेयारिं खालामलायनानैनो थांनाय 17 बोसोराव जेसेबां मानि जाख्ल'नाय बेखौ गावसोरो मावदोंमोन। गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय जेसेबां फान्ड फैदों बेखौ फोजोबनानै बै थिकादारफोरानोथ' दिनै कोटि 3000 कोटि थाखानि जोंनि गेजेरावहाय दा लायबिलिटिस खालामना गालांदों। बे 3000 कोटि थाखानि लायबिलिटिसखौ धारखौ दिनै 35 लाख जोंनि बे बिटिआरनि जनसाधारना खर'आव रुजुननानै थाबायनो गोनां जादों। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हागौ? मानोना थिकादारा थिग दङ, गासैबो 100% थिकादारखौ जोङो काराप्टेड होननानै बुंनो नागिराखै। मानोना बिपिएफआ गावसोर काराप्टेडखायनो माखासे माने थिकादारखौ बासि बिथांमोना बै थाखाफोरखौ बिथांमोननि एकाउन्टनि थ्रुयैदि गावसोरनियाव ट्रेन्सफार खालामना लादों बा बख'नानै लांदों। बेहाय गोबां बिदिन्थि दङ। नाम्बार 2 बिथांमोना दिनै बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननानै बुंदों। बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननायनि थाखाय बिथांमोना मोन्थाय गैया। मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बिटिआरनि लाइमोनफोरनि बिथांमोननि गभर्नमेन्टनि समाव बिटिआरनि लाइमोनफोरनि थैजों जे फाखुवा गेलेदोंमोन बेखौ दिनै रावबो बावगारनो हाया। आरो बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो हादों मा मावनो हायाखै बेखौ जों रायजो राजाफ्रा बयबो रोखायै मिथिगौ। नाम्बार 1आव जुदि नोंथाङा बुंनो नागिरोब्ला इडुकेसन, हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोंनि जोहोलावजोफोरखौ मालाबाबो इडुकेटेड खालामनायनि थाखाय बिथांमोना प्रजेक्ट गैयामोन। आरो बिथांमोना मालाबाबो गोसो गोरबोजों जोंनि इयुन जेनेरेसनखौ जौगाहोनायनि थाखाय प्रजेक्ट लायाखैमोन आरो लानायबो नङामोन। बिथांमोननि थांखियानो जादों 365 सानाव 365 सान जुवा, ड्राग्स, मेला बायदिसिना होनाय, जायनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजोम होनानै इयुननि जा बिथिं बे बिथिंखौ खोमसि खालामनाय। 3 नम्बराव बिथाङा मोनसे होनदों प्रमद बर' हाथाव। प्रमद बर' मानो गिदिर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होनो हाग्रामाहा मा लजिक दं? आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो। बिथाङा जुदि हौवाब्ला हिन्जावआवबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा डाउटसो दङ। बिथाङा जुदि हौवाब्ला बा गोहोगोरा सासे आइजोब्लाबो फै थांनाय 3.5 बोसोराव एसेम्ब्लियाव मानो नोंथाङा साहस जायाखै जोंजों नुजाफैनो? मानो डिबेट खालामनो नुजाफैयाखै? समाजावहाय अपोजिशन पार्टिया मावनांगौ गभर्नमेन्टआव गोबां खामानि थायो। अपोजिशन पार्टिया गावसोर 17 बोसोराव कारापसन खालामनायनि थाखाय 17 बोसोराव जों बर' फिसानि गेजेराव संघात जानायनि थाखाय 17 बोसोराव बर' मुसलमान बर'बादि कनफ्लिक्ट जानायनि थाखाय बैफोरनिफ्राय गावनि मोखांखौ फांथेनो थाखाय फिसा रुमालजों मोखांखौ फांथेनानै बा टिसु पेपारजों मोखांखौ फांथेनानै लाब गैया। मानोना नोंनि हल बडिखौनो दिनै बिटिआरनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ। गतिके नोंथाङा हाजारखि गाबख्रावा मानो गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया।